जोंनि बाक्सायावनो सिमलायाव नोंसोरनि बाजै एसपानि दामफोरखौ सोंना नायनि खमाव होगोना होआ। खमाव होयोबा लानोसै। बेखौ मोजां नामा? मानसिफोरा एकदम गोजाननिफ्राय सिनाय। गोजाननिफ्राय सिनाय मोननाय जानांगौ। बे मा एप्रिला नामा? औ, एप्रिल। एप्रिला साबेसे मालिक? 1,68,000। बिनिया पुरा अन रड। गासैबो अन रड 1,68,000। फाइनान्स? फाइनान्स फैगोन आदानि सिबिलखौ नायनानै डिसकाउन्ट फैगोन। 25 30आव फैनाय जानांगोन। बेनि प्राइसआ 1,48,000 आदा। बिनिया बेयो बेसे होनदोंमोन? 1,68,000। 1,68,000। बेबो आलादा। नङा, बेयो 1,64,000 ब्लुआ। बे 1,64,000। बेना लाइटार स्कुवेर। एसपायाव साहा 50 मोनथाम गोलैयो मोनो ना मोना बाजैनो? दाथ' बर्थमान गैया, खिन्थु लगायबा मोननानै बानायनानै अर्डार होनानै। साहा खनथाम मोनथामा मा कम्पानि मिथियोना गोलैया? एलिजिबोल गैया। बे हानाय नङालै, गियो बे गियो माने बेनो माने थोंथाम होखाबा आखाइ सिफायना लानानै नङाना। दाख्लै गावनि लोगो सासे जादों, खुंबायना गालांना आखाइ बायलांदों एसे बेनिखायनो गिनाय मोनो ना गोलैखायोखाय हागोन ना मा होनो बयबो सिनायजोबखानाय मा खुंबायना दोनो बे हिनजाव। बिनिबो फैयोमोन नालाय मासे अफार होबाय। बिनि अफार होदो। औ, गिफ्ट होबाय, फुजा गिफ्ट मोनसे, ओमफ्राय सिखाबा थरखाय गासिबो मा माने। जाय थाब लांफैयो बिसोरनो दाबो मोनो? दाबो मोनो, औ। खैदिनसो सोलिगोन बारा? जोंनि बे सप्ताखौ दोननोसै आदा। सप्ताखौ बेसेबां 30 तारिख भितराव? 3 लिटारनि कुकाराव थाखाय स्कुटियाव सिमलायाव दै सिमला माने बै सिमला नङा दै, बाक्सानिसो सिमला। सिमला होनना बुङोब्ला ओरैबायदि सानलायलाङो बाक्सा सिमला जाला सिमला आंनिनो फसायदोंमोन खिन्थु बेखौ बिस्थिबाराव डिलिभार जागोन बियो। बियो। पेमेन्ट सेमेन्ट खालामजोबखाबाय। लगे लगे सेल। मोनब्रै जाबाय। मोनब्रै जाखाबाय। औ। गोदानावनो बाजैया सिरि सिरि नायखाबाय थादों, बेखौ मोजां दा। बेबो जाबाय, बेबो बिस्थिबाराव थांगोन। बेबो जाबाय जाजोब्बायानो। आजिखालि बिराद सलै मानसिफोरनो माने स्टाइल उनाव स्टाइल नांगौ ना, नंगौ नामा? औ। स्टाइल नांगौ, फैसाया खुनु माबा गैया। बर'फोरनियाव फैसा गोनां जाना दाना। एसे लाक्जारि फैयो आरोना। 148 बेनिफ्राय? 168, 164। बेना आरो लाइटआ एलइडि नङा। बियो। हेल' फाइबार नङा। जेबो जाया 300। आदसा, बेसे बिसोरो माइलेजआ बेसेसो होयो ओरैनो? 35 40 होगोन आरो। भेसपानि मेन मालिका देरना। जोङो दा बर्थमान थागासिनो। सिमलायाव। सिमलायाव। बेनिफ्राय आरो दंबोयो? मुसलपुराव। मुसलपुराव। ओइ माने एग्रिकालसारनि माने डिस्ट्रिक्ट माबा मा होनो बेखौ रिजोनेल अफिसनि कम्पिउटार अफिस। जानांगोन बेखायनो एभेलेबेल नुयो आरोना। फैनानै उमुख खालामनांगौ, उमुख खालामनांगौ। बायसान्स मालाबा गैस्लाबा। बेफोरबो सेल जाजोब्बायनो। बे सेल जाबाय, बिस्थिबार लांसिगोन। केस पेमेन्ट डाइरेक्ट? बे फाइनान्स जाबाय, ओमफ्राय गंनै केसाव लांबाय। गंनै केसाव सिमलायाव इमान सेल जायो? मा सेल जायो। बिराद फैसा। जोंहा नुनो मोनदों थारमाने बांसिन टपखौ नागिरो। बांसिन टपखौ नागिरो। हाइस्टआव बबे दं। बर'फोरा गामि गामि बायोना, दाम खम बायोना बर'फोरा। जों सानबाय माने मानसिनि गोनांथिया जाबाय बे सिमलायाव। आरो जों गोजोननाय मोनदों, दिनै फैदिनखालिनो गंब्रै सेल जाखाबाय, बे गंसे बुकिं जादों। गंब्रै सेल आरोना। गंब्रै सेलखा। जेनेबा भेसपानि मुसलपुरनिफ्रायबो हाइस्ट। मुसलपुरावबो गंब्रै खालामजोब्बाय। फार्स्टआव? फार्स्टआव जों गंसेल' बानायदों आरो मोनसे लाकि फार्स्ट दिना जों जेब्ला फार्स्ट सेल खालामो येल्ल' कालार, बेहायबो जों फार्स्ट सेल येल्ल'। येल्ल'। स' ओरैनो जायफोरा माने जब सार्भिस हाउलार नङा, बिसोरनो माने। जिर' डाउन पेमेन्ट हरनो हागोन। जिर' डाउन पेमेन्टआथ' जाखायो, खोथाया जाहैबाय मा सिबिलनि सायाव सोनारो। बेसेबां मा मावगोन? मावनायजों लोगोसे खायसेया सिबिलखौ थिग लाखियो, खायसेया सिबिलखौ माने एसे प्रब्लेम खालामबाथाय माने प्रब्लेम जायो। आरो जुदि नोङो सिबिला थिगैनो दं, जिर' डाउन पेमेन्ट बेखौ नायनायनि सायावसो, बेनि डकुमेन्टसनि सायावसो सोनारो। जब गोनांनियाबो मालाबा सिबिला प्रब्लेम जायोबा जायो आरो जब गैयिनियाबो मालाबा जिर' डाउन पेमेन्ट थागोन, आरो जब गोनांनियाबो मालाबा प्रब्लेम गैयाबा जिर'। दामाथ' माने बेथ' फुरा बे थांखाबाय। ओरैनोथ' कास्ट'मारा जोङो सोरखौबा बुजायना लानो हाया, बे गारिखौ गावनि सयसआव फैखायो, गावनि सयसआव। अब्ला आंनो बेखौ नांगौ, जास्ट आंनो माने फेसबा नांगौ, आंनो बे कालारखौ नांगौ, बिदि सोलोंनांगोन। दामि गारि सालायो आरोना जोंनि बर'फोरा। बर'फोरा। दिनै नायनायफोराबो बर' गोजा? बर'नि गोजा। गासैबो। आरो बांसिन बर' एलेकायाव बे सोलियो। जोंनि नुनायाव बेलेगाव बिदि सालाय सोलिया। जों मुसलपुराव जेसेबांखिनि गारि दोनबाय, माथ्र सासेल' गुबुन हारिनि। भेस्पा। भेस्पा, बाखि सब बर'। स्टाइल दं ना? स्टाइल दं गारिया। स्टाइल दं, हेभिबो। हेभिबो आरो सालायना मोजां मोनो। मेटेल बडि, बेलेग बेलेग गारिफोरनि बायदि माने बडि साउन्ड ओंखारा बेहाय। डाइरेक्ट बे बडि साउन्ड ओंखाया आरो नों अन्थायानो जा जियानो जा, बडिया नांगौ बायदिखौ मोनो, कास्ट'माराबो मोजां मोनो सिमला। आरो दामा मुसलपुरा बायदि। बर्थमान जों खुलिनाया मुसलपुर, ओरैनो क'क्राझार। बारा नङा बे? माया दा बे बारा नङा, सेम। सेम। जोंनि एरियायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट जिहेथु बाक्सायानो बांसिन जायो। मालाबा सोरबा सोरबा गुवाहाटिफोराव थायो, बे गुवाहाटि नाम्बार लागोन, खिन्थु बांसिन बाक्सा। बांसिन बाक्सा जायो आरोना। होमबाथ' मोजां सेल, मोजां बिजनेस ना? बिजनेसखौ बेसे लागिनो रायजोनि हेल्प खालामनो मोनना गोजोननाय मोनदों आरो बहुदआनो नायनो फैदों। जेराव जों जेसेबांखिनि मानसि मोनो बिदि फुटबल फैदों, नायनो फैदों। नायनायजों लोगोसे जों एसे ओरैनो माने एसे साथा लोंना थांबाय मानसिफोरा। मोजां मोनदों आरोना, होमब्लाथ' मोजां जागोन। टेनसन गैया बर्थमान मोनदों। आंबोथ' साफाथों थांस'नांगौमोन, गोरलै बायदि माने मिथियो। भेस्पायाव नुगोना नुवाखै साखाजों दा बोरै? बर्थमान बानायनो जागोन। बानायनो मोजां, खिन्थु दा मार्केटआव बहुद निउ प्रडाक्ट फैदों, जाय बुस्थुखौ जों सानस'नो हाया। आरो जों गोजोनथाव मोनसे खौरां, जानुवारिनिफ्राय बेयावथ' दा भेस्पा माने पियाजिअ कम्पानिया बेयो मोननै प्रडाक्ट बानायदों, बे जाबाय एप्रिलिया आरो फास्टा। नेक्स्ट फैबावगोन पियाजिअआनो कम्पानिया बे गावनि कम्पानियाव मोनथाम प्रडाक्ट। बेनि मोनसेनि आरोना? खिन्थु बै प्रडाक्टनि माबाया रेटआ जागोन मथा मथि 1 लाखनि सिङाव। सिङाव दाम खमाव। दाम खमाव फैगोन आरो मानसिफोरा मोजां मोनो। गोजोननाय थाबाय, नायनोसै, हायोबा लागोन, हायाबा गैया। लानांगोन नोंसोर लायाबाबो।